আমি পৰিৱেশটাকে কিয় কঠিন চাঞ্চমে দেখাই আছে যেটা আজি তৃতীয় দিনাখন এই তৃতীয় দিনাখন ইয়াত ওলামাৰে কাম হৈ আছে বৰ मावथि फारिया लेङाइ आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि रांगिरि आरो CSC सोद्रोमा आरो जिल्लानि गासैबो सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि सोद्रोमा नोंथांमोन आरो बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय बाहागो लाफैनाय खुंगा दलिनैथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैनाय मानावगिनाय फान्नै नोंथांमोन नोजोरबायारि नोंथांमोन लोगोसे मानजाय आफादनि आफादगिरि बर'न सिस्लारिजों लोगोसे मावथि फारिया नोंथांमोन मानजाय आफादनि गाहाय नेहाथारि जलिल कुमार ब्रह्म आरो लोगोसे बे BTC हालामनि आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय माखासे गेदेमा नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि बारग' मावथि बिबानगिरि नोंथांमोन आरो बर' राव थुनलाइ हारिमु सिबिसुला लिरगिरि हारिमु सिबियारि नोंथांमोन लोगोसे बेवहाय नुजाफैनो हानाय जेरै बांलादेश त्रिपुरा नेपाल सोनाब बेंगल मेघालय खाथि खाला रायजोनि बेवहाय नुजाफैनाय आलासि नोंथांमोन फान्दै नोंथांमोन आरो लोगोसे बेवहाय दिनै ज' जाफैनाय गोथार बिरबिलना बिरहोनायाव ज' जाफैनाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथि फारिया नोंथांमोन जेरै लोब्बा आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथि फारिया नोंथांमोन जोंनि अल आसाम बर' प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो मावथि नोंथांमोन जोंनि बर' आबोफनि एबा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो मावथि फारिया नोंथांमोन आरो बेवहाय दिनै बे बिरबिलना दैखांनायाव नुजाफैनाय बयनिबो आंगोनि आंगो फरायसा लोगोफोर आरो बेवहाय भलन्टियार्स नि गासैबो अनजालु अनजालि फंबाय बिनानावमोन खौरांगिरि नोंथांमोन
आरो हांबालिक बंधु हकल आरो दा बे मिडिया शक्तिनि गेजेरजों थाया बे लेंगुवेजखौ बे रावखौ जोङो वन अफ द एसोसिएशन अफ मिडिया लेंगुवेज मोननायनिबो जों खाबुखौ मोनदों आरो बेल' नङा जोङो बे हालामाव जोङो बर' फिसा हिसाबै जिखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो जिखि धोरोमाव थाया मानो जोङो बे कमन प्लेटफर्म हिसाबै बर' थुनलाइ आफादा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो ज' बयबो बर' माहारिनि जेसेबांनाखि संगठन अर्गेनाइजेसनफोर दङ जों गासैबो ज' जानानै जोङो बर' फिसा हिसाबै थांना थानो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगौ आरो दानि ग्लबेलाइज इनफरमेशन टेक्न'लजिजों जों खारफानो हायाब्ला जों गावना मिथिगौ 66सेथि तामुलपुर जथुम्मायाव जों मोनसे गुगल ट्रान्सलेसन एप्स जोङो लन्चिं खालामदोंमोन भारतनि बै समनि हादरगिरि रामनाथ क'विंदनि आखाइजों जोङो माबादोंमोन बेखेवदोंमोन आरो बेखौ जों थाबैनो मावफुंनांगौ आरो दिनै आसाम एसेम्बलियाव आरो भारतनि पार्लियामेन्टआव जोङो बर' रावजों सोरबा जुदि एमपि आरो एमएलए आ बुङोब्ला बेयो 24 इंडियन लैंग्वेजआव बेयो अट'मेटिक ट्रान्सलेसन जानाय अट'मेटिक बयबो बुजिनो हानाय बायदि जाहैगोन आरो बेनि थाखायनो जोङो आसा लाखिदों बर'आ मोनसे लिंक लेंगुवेज जानानै थांगोन आरो बे लिंक लेंगुवेजखौ गोसारहोनो थाखाय जोङो खौसेयै दिनै जायफोरनिखि बिबानगिरिफोर दङ आं मोनसे खावलायनो लुबैयो एना एनिया थाखागोन माबा मोनसे बोराबनाया थाखागोन मुनि नसमति ब्रह्म मानसिया भुल मावो बे भुल मावनायनि गेजेरजोंबो एखनबा इनोभेटिभ साजेसननि गेजेरजों मोनसे टेकनिक पलिसिनि गेजेरजों जोङो हारिखौ दावगाहोनो थाखाय जानजि खानांगौ दिनै जोङो राजखान्थियारि फारागथि थाब्लालाय मा जानो दिनै गुबुन हारिया जोंनि बे डिसिप्लिनखौ नुनानै जोंनि खौसेथिखौ नुनानै दिनै गुबुन हारिया जोंखौ बाखनाय जोङो तामुलपुर सेसननिफ्राय बर' जाथिया बिराद बिश्व दरबाराव मुलुग दरबाराव आरो दावगानायनि मोनसे जोङो नोजोर जों होनो हादों दिनै रावबो अर्गेनाइजेसना भारतनि राष्ट्रपतिखौ लाबोनानै बर' थुनलाइ आफादनि बे मन्चआव लाबोनानै जोङो बिथांनि खुगानिफ्राय बर' राव थुनलाइ हारिमुनि खोथाखौ बुंहोनो हानायाबो बिराद मोनसे जोंनि थाखाय खाफाल गोनां होननानै बुङो दिनै बे खोथाखौ नायनानै जोङो फिसा फिसौ खोथाखौ लानानै जोङो दावराव दावसि जानायनि खोथा गैया फेसबुकआव गाज्रि गाज्रि लिरनायनि खोथा गैया इउटिउबारफोरखौ आं एपिल खालामो लेट आस काम फरवार्ड नोंथांमोनहा क्रिटिसाइज खालाम खिन्थु इनोभेटिभ पजिटिभ लाइनजों नोंथांमोनहा क्रिटिसाइज खालाम दिनै खौरांगिरि बिथांमोनखौ आं खावलायो दानि इनफरमेशन टेक्न'लजि फेसबुक मुगायाव most important media जाहैगोन इलेक्ट्रनिक मीडिया बे दूरदर्शनानो जा प्राइवेट चैनलानो जा प्रिंटेड मीडियानो जा फेसबुकानो जा इट इज ए मोस्ट पावरफुल मीडिया आरो बे पावरफुल मीडियाखौ जोङो जुदि पजिटिभ लाइनजों बाहायनो हायाब्ला नेगेटिभखौल' जों नाहरोब्ला होमब्लाना जोंनि यंग जेनेरेशननि जिहेतु दावगाफुनाय सेंग्रा सिख्लानि बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि माने सान्थौ सानस्रिफ्रा मा जागोन जोङो मिसलिड खालामनाय जागोन गतिके बे मिसलिडिंआ जाहाथे जाया आं बेखौ बर' थुनलाइ आफादनि मन्चनिफ्राय प्लेटफर्मनिफ्राय खावलायनो लुबैदों जोङो खौसेयै थानांगोन राव थुनलाइ सिबिनायजों लोगोसे जों हारि हिसाबै खौसे थानो थाखाय जों नाजानांगोन आरो फिसा फिसौ खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव जोङो गुलाय गुजाय खालामबाय थानो नाङा फिसा फिसौ खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव माबाबाय थानो नाङा मानो होनना बुङोब्ला दिनै इनफरमेशन टेक्न'लजियाव नोङो मेलेम बाहायनायनि सिस्टेम गोजा दिनै बेवहाय हाथियारनि खामानि गैया नोंथाङा जुदि मेलेम बाहायनो हायोबा नोंथाङा जुदि माने
गुन गोनां सोलोंथाइ लानानै सासे माने नोगोरारि जानो हायोब्लासो होमबाना जोङो मोजाङै गसंथानानै थानो हागोन। बे माबाया जाहैबाय मुलुगा जाहैबाय मड अफ कम्पिटिशन। बे ग्लबेलाइज मुगायाव कम्पिटिशन मेलेमनि दावहासो बियो आरो बे मेलेमनि दावहायाव जोङो जुजिनानै थानांगोन। बेखिनिखौ आङो बुंबाय दिनै गोथार फिरफिला आरो बे गोथार फिरफिलाखौ अराय बे गोथार फिरफिला हिसाबै दोनहोबाय थानो हानांगोन आरो बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानै समायखेरा लानानै बर' जातिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' राव थुनलाइनि थाखाय खामानि मावगोन होननानै जोङो अराय जों गसंथानो हानांगोन। बेखिनिखौ आं खावलायबाय। दिनै जोंहा राजखान्थियावबो जोंहा मानसि थाबाय, धोरोमावबो जोंहा मानसि थाबाय, थुनलाइयावबो मानसि थाबाय, फरायसा आफादाव मानसि थाबाय, आइजो आफादाव मानसि थाबाय, हारिमुआव मानसि थाबाय। दिनै गुबुन हारिया जोंखौ मोनसे आब्रुथि गोनां जाति हिसाबै स्वीकृतिखौ होदों। बेखिनिखौ आं बुंबाय। दिनै बे रानि खालायस्रि फोथाराव जाहाथे जोङो अनलायनायनि गेजेरजों दिनैनि साना मोजाङै बारग'लांदों आरो गाबोन जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैगोन, जोंहा गाहाय आलासि फैगोन, गुबुन गुबुन आलासिफोर फैगोन। जाहाथे जोङो आब्रुथि गोनां हिसाबै आब्रुथि गोनां जाति हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो फरायनो हायो, मोजाङैनो बिथांमोनजों जोङो आब्रुथिबो खालामनानै जों हगार हरनो हायो। बेखिनिखौ आं खावलायबाय आरो दिनैनि बे गासैबो हाबाफारियाव जेसेबां नोजोरबायारि दं, सानसे बिथांमोन दं, फरायसा दं, रायजो राजा दं, दिनै नोंथांमोना बेवहाय जिरायनानै नोंथांमोना बे आलासि बिथांमोननि माने बाथ्रा बा बिथांमोननि जिथुनिखि बेवहाय सानथौ सानस्रि बुंनायनि माबा बेखौ नोंथांमोना बाहागो लानांगोन। आरो गाबोन जाहाथे जोङो गिबि मन्थ्रि फैनाय लोगो लोगो जोङो लैहोर फैनानै जों जाहाथे बर' हारिया खौसेयैनो दं, बर' हारिया मोनसे गोजोन लुबैग्रा हारि, बेखौ जों दिन्थिनो हायो। आं बेखिनिखौ खावलायनानै गोथार फिरफिलाखौ आंनि खुलुमनाय डिउ रेसपेक्ट दिनै जोङो बे बर' थुनलाइ आफादनि फिरफिलानि सिङाव जाय फिरफिलाखौ लानानै जों गोग्गानाय मोनदों, जाय फिरफिलाखौ लानानै दिनै बर' हारिया गोग्गानानै दङ, जाय फिरफिलाखौ लानानै बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि हिसाबै थांनानै दङ, बे फिरफिलाखौ दैखांनायनि बे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै इसोरा जाहाथे आराम गसाया जाहाथे जोंखौ मोजाङै मोजां लाखियो, इसोरा जाहाथे मोजाङै मोजां जोंखौ बोर सारस्रिहरो, इसोरा जाहाथे बे सानफ्रोमबोनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां बारहोहरो। बेखिनिखौनो आङो माने आसा लाखिनानै आङो भलान्टियार बिथांमोनखौबो आंनि अननाय आरो माने अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बिसेसकै बान्था आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव जेसेबांनाखि फरायनानै दं, जेसेबांनाखि बे हालामनि रायजो राजा दङ, बिथांमोना दिनै हारिमायारि आफादखौ दिनै बिथांमोना बिराद मेहेरगोनां हिसाबै बे सर्बांगानि फैलाव फोथाराव बिथांमोना जोंखौ बरायनायनि थाखाय साबायखरखौ बावनानै आंनि बे फिरफिला दैखांनाय बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। थांनानै थाथों, बर' थुनलाइ थांनानै थाथों। Long live बर' साहित्य सभा, long live बर' साहित्य सभा। Thank you, साबायखर, खुलुमबाय। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमआव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन।
दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं आरो फैगौ 28 फेब्रुवारिसिम बे अफारा थागोन। मेरिडियान किया मटर्स शोरूमा सा बङाइगाव साफागुरि रोड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099934114 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स शोरूमाव थांनानैबो नायनो हागोन।